बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आं आरोबाव मोनसे पलिटिक्सनि थाखाय भिडिअखौहाय लाबोबावनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोङो नुनो मोनदों खाम्फा बरगयारिया दाख्लि मा बुंदोंमोन आरो दिनैहाय UPPL नि सासे लिडार्सआ मा फोरमायखो नोंथांमोना नायनांगौ BPF नि मानसिया न'खौ मोनाखै होननानै बिथाङा जोंखौ बुंनायखौ जों नुदों दा बाहाय जोङो फोरमायनो लुबैदों जे दानि नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव जोंहा 60% BPF नि मानसियानो दा खासा हाउसखौ मोननो थांगासिनो दङ दा बिथांमोननि गेजेराव जोङो फर एग्जाम्पल जों होनो लुबैदों दिनैहाय जोङो नुगोन उपेन बसुमतारी बिथाङा दुनाबारिनि एक्स मेम्बारमोन बिथाङाबो मोननानै दङ आरो बिथांनि न'खौ दा मावगासिनो दङ आरो जोंहा बिजय ब्रह्म रुनिकाटा बिथाङा रुनिकाटा प्राइमारि कमिटि BPF इउथ सेलनि सेक्रेटारि बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ आरो जोङो सतीश टुडु पूर्ब बासबारि बिथाङा आस्राबारि प्राइमारि कमिटि BPF नि सेक्रेटारि बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोंहा तुलाराम नार्जारि नर्थ सालबारि बिथाङाबो एक्स मेम्बार बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ लेम्बु बसुमतारी बिरेंसुगुरि बिथाङाबो एक्स मेम्बार बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ आरो जोंहा दङ खाम्फा बसुमतारी सान्तिपुर बिथाङाबो एक्स मेम्बार बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ आरो जोंहा बिरखां मुसाहारि लावख्रिगुरि बिथाङा BPF नि सासे हार्डकोर वार्कार बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ आरो बेबायदिनो जोंहा शिवलाल हेम्ब्रम रायपुरनि बिथाङा देवस्रिनि बिथाङाबो सासे BPF नि हार्डकोर वार्कार बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ आरो जों दिनैहाय बुंगोन शान्ति मगर बिथाङा देवस्रिनि बिथाङाबो सासे BPF नि हार्डकोर वार्कार आरो बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ आरो दिनैहाय जोङो बुंगोन बुलिन राय बर्मनपारानि दा बिथाङा देवस्रिनि बिथाङाबो सासे मोनसे समनि देवस्रि BCDC नि एक्स मेम्बार दा बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ आरो जों सन्जय राभा सिमलगुरि हाथिसार दा बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ आरो दिनैहाय जोङो लहेन्द्र बसुमतारी 2 नं सालबारि बिथाङाबो मोनसे समनि BCDC नि सोद्रोमा दा बिथांमोननि न'आबो दिनै लुजागासिनो दङ दा बिदिब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा बुंनाया हायोबा बिथांमोना खाथाखौ बोलानानै गाबोननो रिप्लाइ होफिनदों आंनो देखायथों खयथा खाथा दं बेखौ देखायथों आरो आं नायगोन आरोखि बिसोरना माखासे हुदाबो दङ ओरै बिबान होयोबा माबा माबि ओरै खाथाखौ बिसिलायनानै सिथमनानै गारहरनाय हुदाबो थायो नाथाय जोङो मिथिनो मोनबाय BPF हा माखासे गाज्रि बेड आखल आखुबो दङ माखासे बिसोरहा गाज्रि मावनाय हुदाबो दङ जेब्लानाखि BPF निफ्राय UPPL आव हाबहैगोन ना अब्लानो BPF निफ्राय माखासे रेजिस्टारफोरा बिसिजानाय जायो बै समनिफ्रायनो जाया UPPL आव थांदों बिथांनि नामाबो डिलीट जायो That means बिथांखौहाय डास्टबिनाव गारहरखाबाय BPF नि थिंकिंआ बेसो स' नोंथांमोना नायनो मोनबाय आरो मिथिनो मोनबाय खाम्फा बरगयारिनि रायजो सालायनायावहाय बिसिबां न' पेन्डिं जादों बिसिबां न'आ लुफुंजायाखै दिनैहाय रोखा रोखा UPPL नि सासे दैदेनगिरिया नोंथांमोननो फोरमायनानै होबाय अब्ला लाजिखोना लाजियालाय नोंसोरो खाम्फा बरगयारिमोन रबिराम नार्जारिमोन बबे मोखाङावहायथो पाब्लिकनोहाय मोखां दिन्थिबावखोनो आरो लाजिनानैनो दैखराव बाज्रुमनासो थैगारगोनलै बिदि राखलब्ला बेफोरबायदि जायोब्ला मा एसे लाजिंसै नोंसोरलाय गावनि उदैखौल' फिसिनोहाय साननो नामा नोंसोरलाय आरो रायजोफोर सासेया बुंदों नै नोंथांमोना खोनासंनानै लादो प्रब्लेम क्रिएट जादोंमोन जेरै एकाउन्टनि प्रब्लेम्स क्रिएट जादों दा बिनि गेजेरावनो माखासे न' लुफुंनो हायैनि खारनाबो थादोंमोन दा बिनि उनाव जोंनि सरकारा गैयैलाय जोङो बेखौ रिभाइभ खालामनो एसे उसुबिदा जादों आरो जोंनि सरकार थानायमोनब्ला जों बेखौ गासिबो रिभाइभ खालामनानै आरो मा बिथांखि लानांगौमोन मा थांखि लानांगौमोन जों लानायनि बेबस्थाखौ खालामगौमोन होननानै आं मिजिंथियो 15 बोसोर सरकारा सालायबाय 15 बोसोरनि गेजेरावबो बिसोरो नायहैनोहाय समान मोनाखिसै दिनै मा राव बाहायखो बियो
15 बोसोर रायजो सालायसेयावबो बिसोरो सासे मानसिनि MAYG न'खौहाय नायहैनोहाय सम मोनाखै। दासो सासे ससियेल मिडियानि इउटुबारफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि रावखौ फोरमायदों। BPMआ थायोब्ला बेफोरबायदिया दासिमहालागै लुखांजासिगौमोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बुरबक लाजिदोंना लाजियाखै नोंलाय? 15 बोसोरनि गेजेरावहाय बे बिल्डिं गंसेयाखौहाय नोंथांमोना लुफुंनानै होनो हायामोन नामा? 3 मासनि गेजेरावनो 2 मासनि गेजेरावनो गंसे न' कमप्लिट जायो लुनो गोसोब्ला। मा एसे बुरबक खोथा बाहायदोंलाय? दिनैहाय मोखां सुफ्लानो जायगा मोनाखै नोंसोरो? साला मैदेना माइ जानानै थांबाय, दिनैसो होखांबायनो नागिरदों सालाफ्रा। अनला खारियाव आगान थायि भाषा बाहायो नोंसोरो। लाजिनो सोलोंदो, एसे लाजिनो सोलोंदो। लाजिनाया माबायदि? गोजा ना गुफुर ना गोथां? लाजिनो सोलोंदो। गोसोम दागि लानानै बेफोरबायदि बदनाम होदलायबाय दाथा। गाज्रि गोसो लानानै गावनि रायजो सालायफिननो पाब्लिकनि मेगनाव हाद्रि सारफावनो दा सानसै। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे बुंनाय रावफोरावहाय माखासे गोरोन्थिफोर मोनदोंब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। अब्ला लोगोफोर, बे भिडिअखौ आङो बेसिखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। गोजोन्थों रायजोफोर। जै बर' हारिनि